खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 27 आगष्ट 2020 बिस्थिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिहारनि मिनिस्टार नीतीश कुमारा रिया चक्रवर्तीखौ सुपारि किलार फर द आन्डारवर्ल्ड होननानै बुंदों। माहेश्वर हाज'वारिया बुंनाय बायदिब्ला रिया चक्रवर्तीया मानसि बुथारग्राफोरजों लोगो जानानै रां होनानै मानसि बुथार होयो होननानै खुला खुलि बुंनानै होदों। लोगोसे टुइटार एकाउन्टआव हेकारफ्रा गेदेर हेकारफ्रा गेदेर एक्टर आरो माखासे बिजनेसमेनफोरनि एकाउन्टखौ हेक खालामनानै गोबां रां लुथिगासिनो दं होननानै टुइटारा गावसोरनो फोरमायदों। आरो बे जाथायाव टुइटारनिनो एक्स इमप्लयफोरा बा एक्स साख्रि मावग्राफोरा लिंक दं होननानै बुंनाय जादों। गुबुन फारसेथिं आमसुआ दिनै क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव बिटिआर ओनसोलाव हिंसायारि जाथाय, गावजों गाव नायनो बालायनाय, न'खरजों न'खर हिंसा जानाय बेफोरखौ बन्द' खालामनो थाखाय 2 घन्टा धरना खालामदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गोजाम मुगानि आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां अर्चना महन्तआ दिनै दहाय सानाव खानापारा हेल्थ सिटी हस्पिटालाव रुंसारि जाबाय। बे जाबाय हारसा मानसि। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ बा सिनायखायो जानांगौ। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अर्चना महन्त। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 75,759 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेहाय गासिबो रायजोनि थायो। बेहाय अल इन्डियानिखौ आङो खेबसेनो होखानाय जायो। मोनफा मोनफा खोन्थाबाथाय भिडिअ'आ गोबां गोलाव जायो। दा बेखायनो आङो बांद्राय गोलाव खालामनो गोसो गैया। बेनिखायनो आङो खनसेनो जोंनि बे भारतनिखौ होयो। गुबुन खौराङा जाबाय एम्स हस्पिटालनि नायबिजिरगिरिफ्रा बा डक्टरफ्रा कर'ना भाइरास बेमारा गासै बान्दार बिबु नस्थ' खालामजोबनो हायो होननानै मैयाहाय मिडियाफोरनि सिगाङाव फोरमायदों। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि बिफाया रिया चक्रवर्तीखौ बिसनि मुलि दौनानै बुथारदों होननानै बुंदों आरो सिबिआइनिसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामदों बा आर'ज खालामदों जाहाथे सिबिआइआ रिया चक्रवर्तीखौ थाबैनो इनभेस्टिगेसन खालामखांनानै एरेस्ट खालामनो हाथों होननानै। लोगोसे जोंनि बे आसामाव दिनै आरोबाव 3 एमएलएफोरनाव कर'ना पजिटिभ मोनदों। बिसोरनि मुङा जाबाय कमल सिंह नार्जारी, भास्कर शर्मा आरो भुपेन फेगु। सासे बर', सासे हारसा आरो सासेया मिसिं मानसि। गुबुन खौराङा जाबाय जरहाट सेन्ट्रेल जेलाव 2004 मायथाइनिफ्राय मार्डार केसआव जोबनानै दोनजानाय गिर्जा प्रसाद साहुआ दिनै जरहाट मेडिकेल कलेजाव जोबथा हांबोबाय बा थैबाय। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय धेमाजि सिमोनसापुरि जनाय ओनसोलाव दिनै दैबानाजों सिलिंखार जाजानाय रायजो राजा बिथांमोना पुलिसफोरखौ अन्थाइजों खुबैनानै पुलिसफोरनि गारिखौ डेमेज खालामो आरो बे जाथायाव गासै 3 पुलिसफोरा गोब्राब जखम मोननानै दं होननानै धेमाजि जिल्लानि नासिउलु दलेया आंनो वाट्सएपनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनाब्लाबो मोजां मोनदोंब्लाबो नोंथांमोना लाइक खालामखायो। आं मिथिखायो नोंथांमोना आंखौ मोजां मोनखायो। बेनिखायनो आंबो फुल पावार फुल एनार्जिजों फुङावनो सिखारनानै भिडिअ खालामनो हायो। नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामा अब्ला आङो फुङाव सिखारनानै बोरै भिडिअ खालामगौमोन, नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोना आंखौ अनोखायसो आंबो नोंथांमोननि थाखाय हरसे रादाब नागिरनानै फुंबिलियाव सिखारनानै भिडिअ खालामनानै होयो। दा जियानो जादोला लोगोफोर, बेबायदिनो अननाय होबाय था। जै बर' हारिनि।